खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। इउपिपिएलआ नैथि आरो थामथि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। बिजनि बियाबाव दोलोनि बिजाथि मोननो बिपिएफनि मावथिफोरा दाबि खालामदों। बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। गण सुरक्षा पार्टीआ बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि। तामुलपुराव बिपिएफ हान्जानि बिसायख'थि फोसावदिं मेल। तामुलपुराव इउपिपिएल हान्जानि खौरांगिरि मेल। बिटिसिनि मोन 15 बियाबावनो बिजाथि फसंगोनखौ मिथिहोदों एमएलए जलेन दैमारिया। जुबिन गार्गनि केसखौ नायबिजिरनो फास्ट ट्रेक कर्ट दाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय नैथि खोलोबनि बिजाथि फारिलाइखौ फोसावबाय। 18 मार्च बुधबारखालि मोनाबिलियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरांगिरि मेल खुंनानै नैथि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदों। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि नैथि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइयाव 4 बिजाथिनि मुङा दं। बबेखानि नैथि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइ फोसावनायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बियाबनि थाखायबो इउपिपिएल दोलोआ बिजाथि फोसावदों। इउपिपिएलआ नैथि खोलोबाव फोसावनाय बिजाथिफ्रा फारियै 24 नं बक' सयगाव एसटि बियाबनि थाखाय मनज बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावदों। बेनि अनगायैबो 42 नं बाक्सा एसटि बियाबनि थाखाय राकेश ब्रह्म, 72 नं गफुर बियाबनि थाखाय नित्यानन्द बसुमतारी आरो 66 नं बरसला बियाबाव बाबुराम बसुमतारीखौ इउपिपिएल दोलोआ बिजाथि महरै फोसावदों। बेनि उनाव दिनै इउपिपिएल दोलोआ थामथि खोलोबनि बिजाथिनि फारिलाइ फोसावो। इउपिपिएल दोलोआ थामथि खोलोबाव मोन 5 बियाबनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावो। बै बिजाथिफोरा जादों 4 नं बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्म, 5 नं पर्बतजरा बियाबाव आयुब हुसेन मण्डल, 19 नं सिडली चिरां बियाबाव रनजित बसुमतारी, 44 नं गरेश्वर बियाबाव पबित्र बर' आरो 47 नं माजबाद बियाबाव रबिन्द्र बसुमतारी। मख'नो गोनांदि 16 मार्च खालि इउपिपिएल दोलोआ गिबि खोलोबाव सा 7 बिजाथिनि फारिलाइ फोसावदोंमोन। बेजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ दासिम गासै मोन 16 बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि बार रायजो नाङै खना खनला खुंग्रा दोलो आरो हेंथा दोलो गासिबो राजखान्थि हान्जाफोरानो गुबुन दोलोफोरजों गोरोबथा खालामनानै एबा मासि रानलायनानै जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव बादायनो थियारि खालामदों। बिटिसिनि बेन्दोङाव थानाय मोन 15 बियाबावनो बिजेपि आरो बिपिएफ मासि रानलायनाय जुथायै बादायगोन। मोन 15 बियाबनि गेजेराव बिजेपिआ मोन 4 आरो बिपिएफआ मोन 11 मासियाव बादायगोन। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय 20 नं बिजनि बिधान सभा बियाबखौ बिपिएफआ बिजेपिनो हगारनानै होदों। अब्लाबो बिजनियाव बिपिएफनि बिजाथि दाबि खालामदों बिपिएफनि मावथि आरो मददगिरिफोरा। बिजनि जिल्ला बिपिएफनि मावख'आव दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिजनि बिधान सभा बियाबाव बिजाथि होनो थाखाय बिपिएफनि हाइ कमान्डखौ खावलायदों आरो दाबि खालामदों। बिजनि बियाबनि बेन्दोङाव थानाय सुबाइजार, मानास सेरफां, थुरिबारि ब्लक बिपिएफ, आइजो बिपिएफ आरो मोन 28 प्राइमारि कमिटिफोरा जुथाइ खौरांगिरि मेल खुंनानै बिजनि बिधान सभा बियाबाव बिपिएफनि निजा बिजाथि होनो दाबि खालामदों। लोगोसे बिजनियाव बिपिएफ दोलोआ गावहानो गोख्रों बिथा दंखायो होननानैबो दाबि खालामदों आरो बेनि सायाव राहा लानो थाखाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ खावलायदों। फैगौ 9 एप्रिल खालि खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय खुंग्रा हान्जा बिजेपिआ। बिजेपिआ दिनै आसाम नाङै मोन 88 मासिनि थाखाय सा 88 बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ एजिपि आरो बिपिएफजों मासि रानलायनानै देग्लायनि बिधान सभा बिसायख'थियाव बादायगोन। बिजेपिआ मोन 26 मासिखौ एजिपिनो हगारनानै होदों आरो बिटिसिनि बेन्दोङाव थानाय मोन 11 मासिखौ हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोनो हगारनानै होदों आरो गुबुन आद्रा थानाय मोन 89 बियाबाव बिजेपिनि बिजाथि थागोन। नाथाय दिनै बिजेपिआ मोन 88 बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदों। बिजेपिनि फारिलाइ बादियै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनिनो बियाब जालुकबारियाव बिसायख'थि गेलेगोन। बेबादिनो जागिरदआव पीयूष हाजरिका, निउ गुवाहाटीआव सिद्धार्थ भट्टाचार्य, दिसपुराव बावैसो कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव हाबनाय प्रत्युत बरदलै, जरहाटआव हितेन्द्र नाथ गस्वामी, मरियनीआव रूपज्योति कुर्मी, डिब्रुगड़आव प्रशान्त फुकन, नलबारियाव जयन्त मल्ल बरुवा, धेमाजियाव डक्टर रनज पेगु, गलाघाटआव अजन्ता नेवग, टिहुआव चन्द्रमोहन पाटवारी, नदुवाराव पद हाजरिका, ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल, थिंखंआव बिमल बरा, दुलियाजानाव रामेश्वर उटेली, तामुलपुराव बिश्वजित दैमारी, रङियायाव भवेश कलितानो बिजेपिआ टिकेट होदों। दुधनैआव टंकेश्वर राभा, भबानिपुर सरभगाव रन्जित कुमार दास, मरिगावआव रमाकान्त देउरी, हजायाव शिलादित्य देव, बिश्वनाथआव पल्लव लचन दास, बिहपुरियायाव भूपेन कुमार बरा, दुमदुमायाव रुपेश गवाला, रंखाङाव तुलिराम रंहां, लखिमपुराव कौशिक रायआ बिजेपिनि बिजाथि महरै बिधान सभा बिसायख'थियाव बादायगोन।
जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बारग' एमपि नब कुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी सुंद'यै जिएसपिआबो बादायनो थियारि जादों। बिटिसिनि बेन्दोंआव थानाय बियाबफोरजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन बियाबावबो बिजाथि होनो सिगांदों जिएसपि दोलोआ। मख'नो गोनांदि जिएसपि दोलोआ दासिम मोन 7सो बियाबनि थाखाय दोलोनि बिजाथिखौ फोसावबाय। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 42 नं बाक्सा बियाबनि थाखाय थुनलाइगिरि मेलेमजिबि बारग' फोरोंगिरि आरो सरनिया कछारीनि फरायसा आफादनि बारग' आफादगिरि रमेश दासखौ जिएसपिआ बिजाथि महरै फोसावबाय। नब कुमार सरनिया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै 42 नं बाक्सा बियाबनि थाखाय रमेश दासखौ दोलोनि बिजाथि फोसावो। बबेखानि बिटिसिनि बाहेरायाव मोन 12 बियाबाव जिएसपिआ बिजाथि होनो लाहार फाहार खालामगासिनो होननानैबो फोसावदों नब कुमार सरनिया। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दोलोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों दिनै गयबारि ब्लक कमिटि लाइमोन गांखं बिपिएफनि बानजायनायाव बिसायख'थि सांग्रांथि मेल जानानै थाङो। बे मेलखौ सामलायदोंमोन गयबारि ब्लक बिपिएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिया। बे बिसायख'थि सांग्रांथि मेलाव इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयनिं जाहैनाय बिपिएफनि दोलोआरि नेहाथारि सांग्रां ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिपिएफ दोलोआ मोनबा गेरेन्टि लानानै खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो। बेजों लोगोसेनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारियो आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ। बे मेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिया गोथौ सोमोन्दो दं होननानैबो बुंथियो। बेजों लोगोसेनो आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ सासे लबिया सुबुं होननानै सोंखारियो आरो गयबारि ब्लकनि टिएलसिसि मासिगिरि जितेन मुसाहारि गावनि बिबुंथिनि गेजेरजों आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोनि खामानि मावनो हायैखौबो बिथाङा बुंथिनि गेजेरजों सोंखारियो। तामुलपुर ओनसोलनि जौगाथायखौ लानानै खौरांगिरि मेल जथुमदों एमएलए जलेन दैमारिया। खौरांगिरि मेल जथुमनि गेजेरजों तामुलपुर ओनसोल नाङैनो जौगाथायनि खामानि मावनाय आरो समाजनि थाखाय गोख्रों खामानि मावनायखौ फोरमायथिदों एमएलए जलेन दैमारिया। तामुलपुर जिल्लायाव प्रमद बर'आ फैनायनि उनाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लुनाय, फाग्लादिङा दैमानि सायाव दालां, खावली बाल्थिं दैमा, बर'नि दैमानि सायाव गिदिर गिदिर दालां लुनायजों लोगोसे आसाम मालानि गेजेरजों गोबां लामा लुफुंनाय, गामि ओनसोल नाङैनो लामा लुनायजों बायदिजों लोगोसे गामि ओनसोल आरो नोगोर जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावदों। प्रमद बर' बिथांनि समाव तामुलपुर ओनसोल नाङैनो गोबां जौगानाय जादों। बिथांनि दैदेननायजों तामुलपुराव आरोबाव गोबां जौगानाय फैबावगोन आरो फैगासिनो दं, जायनि थाखाय तामुलपुर बिधानसभा बियाबाव रायजो राजाफ्रा प्रमद बर'जों थाफागोन आरो भट होगोन होननानै बुंथियो जलेन दैमारिया। बेनि अनगायैबो तामुलपुर ओनसोलनि मन मन्दिर, फरायसालि, कलेजफोरखौ सोराङारि खालामनाय, बेनि जौगाथायनि बिल्डिं लुनाय, फालांगियारि बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय गोख्रों खामानि मावदों। ओनसोलाव सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय प्रमद बर' बिथाङा बर'फा मिशन सुपार 50 बायदि बिथांखि लानानै लाइमोनफोरखौ कचिं होनानै जौगाखांहोदों। बेजों लोगोसेनो आइजोफोरखौ जौगाखांनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां, गियान सोरां, आलारि सोरां बायदि बिथांखिनि गेजेरजों गोबां जौगाखांहोदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया बेफोर गासैखौबो मामुलि नेवसिगारनानै दोनबाय आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखैसै। मात्र गावसोरनि साफा सानै मानसिफोरनोल' अनसुंथाइ होबाय होननानै बुंथियो एमएलए जलेन दैमारिया। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ बुथारनाय केसखौ नायबिजिरनायनि थाखाय जर'खा फास्ट ट्रेक कर्ट दाबाय। बाक्सा जिल्लानि बिजिरगिरि शर्मिला भुयानि नायदिंनायाव जुबिन गार्गनि केसनि मोनफ्रोमबो हियारिंखौ खालामनाय जागोन। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसाम सरकारनि खावलायनायखौ गनायथि होनानै जुबिन गार्गनि केसखौ नायबिजिरनो थाखाय जर'खा फास्ट ट्रेक कर्टखौ दानाय जादों। बबेखानि दिनैनि सानाव जोंनि बयनिबो अनजालु जुबिन गार्गखौ बुथारनायनि न्याय मोननो थाखाय रायजो राजानि दाबिनाय बायदि मोनसे गोनांथार माइल खुन्थिया जाबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरिया गोजोननाय फोरमायनानै बे आयदानि सायाव सानफ्रोमबोनि बिजिरनायखौ मावफुंनो थाखाय दासान्दि बाक्सा जिल्लानि जिल्ला बिजिरगिरि महरै खामानि मावबाय थानाय शर्मिला भुयानखौ थिसनदों। बे आगाना बिजिरनाय मावफारिखौ गोख्रै खालामगोन आरो थि समावनो रोखा खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दिनै 6 दान बारलांबाय। गोबाव समनिफ्रायनो जुबिन गार्गनि बिसि गरिमा साइकिया गार्ग आरो नखरनि सुबुंफ्रा बिजिरनायखौ आवगायलांनो थाखाय फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों स्पेसियेल बिजिरसालि दाफुंनो थाखाय खावलायगासिनो दंमोन। फास्ट ट्रेक कर्ट दानायनि उनाव दा बयबो मिजिं थिदों दि जुबिन गार्गखौ बुथारनायनि बिजिरनाय खामानिखौ थाबैनो मावफुंगोन आरो बेनि गेजेरजों जुबिन गार्गनि थैनायनि गुमुरखौ थाबैनो सुस्रांगोन होननानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे आसामनि सुबुंफ्रा जोबोद उसुखुथु जानानै नेनायफोरा मिजिंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।